जों दिनै रावखौबो दिनै जों बानजायनानै जों लाबोनो हाया, नाथाय गासिनावबो दंखाजोबो इसोरनि रावा। नाथाय जों मानिनो हाया। मानो मानिनो हाया? नैबे मानियैयानो दिनैहाय जेबो पाप ना। दा आं गिबियावनो फरायनानै लाग्रोनो सानबाय जागायजेननायनि 2018 पद बेवहाय बेबायदि लिरनाय दं। आरो प्रभु इसोरा होनबाय, मानसिया हारसिङै थानाया गाहाम जानाय नङा। आङो बिखौ हेफाजाब होग्रा, बिजों गोरोबनाय सासे दागोन। आमेन। हिसाबै फरायनायनि सायाव खाना बोरदों। जों बेवहाय 1 नाम्बाराव जों मोनो जाहैबाय इसोरानो दिनै न'खरखौ दाजेनदों। जोङो नुदों बै समाव आदम हबाखौ जेब्ला दिनै गासैबो पृथिबीखौ दाखांजोबनायनि उनाव, गासै पृथिबीखौ दाखांजोबनायनि उनाव, आं बुंसै दाखांजोबनायनि उनाव बे प्रभु इसोरा दिनै मानसिखौ गावनि प्रतिमुर्ति हिसाबै बे गाव बायदिनो बियो दादों। आरो बेबायदिनो इसोरा दिनै जोंखौ गावनि महर बायदि दानानै बियो मोनसे न'खर बियो खालामनानै इसोरानो। दा इसोरा बेबायदि आदम आरो हवाखौ बेबायदि बेवहाय जों फरायनाय मोनदोंना, प्रभु इसोरा होनबाय मानसिया हारसिं थानाया गाहाम नङा, नाथाय बेजों सासे गोरोबनाय मानसि दानानै होदों ना, मिलायनाय। दा बे मोनसे सासेया न'खर जानो हाया। दा सानै दिनै इसोरा दिनै मोजां दिनै आदमखौ दानानै दिनै मोनसे न'खर इसोरा दाखांदों। जाय न'खरखौ ना दिनै इसोरा जेब्लायबो दिनै आदम हवाखौ बियो एडेन उद्यानाव दोननानै बियो नायदिंफैबाय थायोमोन। इसोरानो बेखौ बेंनानै लायोमोन। इसोरानो बेखौ जेब्लायबो दृष्टिपात खालामोमोन। दा सानसेखालि समाव ना बेबायदिनो इसोरा बे सैतानाबो दिनै बे आदम हवानि सायाव बेबायदि माखासे सोलोफोर खालामनानै दंखायोमोन ना। बेबायदिनो सुन्दर दिनै बिसोरो बे एडेन उद्यानाव थाबाय थानाय समाव सैताना जिबौ महरै बिसोरखौ बेबायदि थगायहोदोंमोन, बुज्लायहोदोंमोन। बिसोरो बेबायदि गितमालायाव बुंदों, नायदो लोगोसे थानाया बेसे खुसिनि बाथ्रा ना, बेसेबां रंजानायनि बाथ्रा। बेबो गितमालायाव बुंदों बिसोर बेबायदि खुसिनि बाथ्रा ना, बिसोरो गोरोबलायनानै मोनसे न'खर दादोंमोन। बे न'खरा दिनै इसोरजों मोखां जानाय न'खर ना, दाखांनानै इसोरा बिसोर सानो। दा बेबायदिनो मोनसे समाव सैताना आदम हवानि सायाव मोनसे परिकल्पना दंमोन। बिसोरो आदम हवानि बिसारोमोन ना, आदम आरो हवानि सैताना बिसारो। सैताना बेबायदि परिकल्पना दंमोन बिसोरनि सायाव, बेबायदि माखासे बायफोर फैनायनि बिसोरो परिकल्पना दंमोन। बेनिखायनो दिनै बे आदम हवाखौ बिदि फुस्लायनानै मोनसे गोख्रों काउन्सिलिं बे आदम हवाखौ होदों ना। जे जायगायाव इसोरनि बोसोनाव जों नायब्ला मोनगोन, बिथांमोनहा फरायलांबा बे आदि पुस्तकनिफ्राय, जे एडेन उद्यानाव मोनसे बागाननि गेजेराव मोनसे जे सत गियानदाय जाय फिथाइखौ जायोब्ला दिनै गियान जागोन आरो मेगना गेवगोन, नैबे बाथ्राखौ इसोरा रायखादोंमोन। बागाननि बारिनि गासैखौबो जाजोबनो हागोन, नाथाय बागान गेजेराव मोनसे सत गियानदाय जायखौ जायोब्ला बिसोरनि मेगनफ्रा गेवगोन आरो नोंसोर गियानि जागोन, नैबेखौ दाजा होननानै नोंसोर दादांबो दाजा नैबे बाथ्राखौ बिसोर रायखादोंमोन। नाथाय बिसोरो दिनै सैताननि जिबौआ मोनसे सेलथाय। बे सैताना बेबायदि आदम हवा इसोरजों मोनसे न'खर, मोजां न'खर दाखांनाय न'खरखौ बेबायदि पापआव खोख्लैहोदों। दिनै सैताना बेबायदि खामानि मावफैबाय। बिसोरखौ गोरा बेबायदि मोनसे काउन्सिलिं बिसोर होदों। दा बेबायदिनो दिनै बे न'खरफ्रा दा सैताननि बानजायनायाव बिसोरो आदम हवाया दिनै पापआव थाङो। बेबायदि गोरा दिनै काउन्सिलिं होनांगौ। मानो दिनैहाय आदम हवायालाय दिनै इसोरा रायखादोंमोन बेखौ मानो दिनै डिसअबिडियेन्स बिसोर जादों। बेबायदि मानिनो हायै मोनसे मानिनो हायै जानायाव बिसोरो दिनै इसोरनिफ्राय दिनै बिसेस जानो गोनां जादों।
जेखौ दा माव जेखौ दा जा नैबेखौ दिनै मावनायाव सैताननि फोथायनायाव बिसोरो मा होनो पापाव थांनो गोनां जादों। आरो बेबायदिनो बिसोरो जोंनि दिनैनि बे समावबो दिनै जोंनि ख्रिस्ट' फोथायगिरिफोरनि गेजेरावबो बेबायदिनो सैताना बेबायदि खामानि मावगासिनो दं। सैताना जोंनि बे फोथायनाय न'खराव जोंनि फोथायारि न'खरावबो बेबायदिनो जोंनि न'खरफोरखौ दिनै सिलिंखार खालामनो बे जेब्लायबो हास्थायो। बेनिखायनो जहाननि दसआव बुंदों सिखावा खावनो आरो आद्रि खालामनो बियो फैयो, नाथाय आं फैबाय आङो गोथां जिउखौ होनो बेखौ बुंदों। दिनै सैताना सिखाव बायदि बे जोंनि संसाराव दिनै मोजां दिनै इसोरनि दानाय फिसाफोरखौ आद्रि खालामनो थाखाय बियो दिनै न'खरफोरखौ सिलिंखार खालामनो फैयो हास्थायो ना। बेनिखायनो इसोरनि जि बोसोन जोङो दिनैहाय डिसअबिडियेन्स जालांनायाव दिनै आदम हवायाबो दिनै फाव गोलैनांदों। दिनै जोंनि न'खरफ्राबो ना दिनै गोबां जोंनि ससियेल मिडियाफ्राव जों नुनो मोनो ना गोबां बेबायदि माखासे न'खर बायफ्रुलांनाय दिनै मानो जादों। जोङो दिनै इसोरनि सिङाव इसोरनि बोसोनखौ मानिनो हायैयाव इसोरनि बोसोन बायदि जोङो मानिनो रोङैयाव बेबायदि जोङो जोंनि न'खरफ्रा जोंनि माखासे न'खरफ्रा दिनै बे बायफ्रुलांनायाव थांगासिनो दं ना। जोंनि न'खर फोलेरफ्रा बेबायदि सैताना जेरै न'खरफोरखौ बेबायदिनो संहार खालामो। जेरै आदम हवानि जिबनाव जेरैबायदि सैताना खामानि मावदोंमोन, जेखौ दा जा जेखौ दा माव बेखौ दिनै मावहोदोंमोन, थिग बेबायदिनो दिनै जोंनि अनफोराव थानानै जोंनि जिबनफोराव थानानै बे सैताना दिनैनि बे ख्रिस्ट' फोथायारिफोरनि जिबनाव जोंनि मण्डलियावल' नङा गुबुन गुबुन बेबायदि मण्डलिफ्रावबो दिनै बेबायदि न'खर गावस्रानाय न'खर सिलिंखार खालामनाय नैबे खामानिखौ सैताना खामानि मावगासिनो दं जों मानसिनि अनफोराव थानानै। बेनिखायनो जों जेब्लायबो दिनै जोङो बे रिजनखौ जोङो नायनि दिनै सैताना बेबायदि खामानि मावोना जोङो दिनै बे आदम हवाखौ जोङो एसे सिन्था खालामनानै नाहरोब्ला जों नुयो। बेनिखायनो फै जों दिनैहाय जोङो नायनि जे सेकेन्ड रिजन बेखौ जोङो नायनि बेवहाय बेबायदि दं जेब्ला डेभिडहाबो मोजां बेबायदि हिन्जाव दंखायोमोन, बियो हाबा जाखानायमोन ना। डेभिडआबो मोनसे सासे राजाब्लाबो बियो ना बिहा मिशाएल रानिजों बिहा हाबा जाखानायमोन। 1 सामुएलनि 18 अनुच्छेदफोराव फरायबा नुगोन। ओमफ्राय बाथशेबायाबो उरियाजों हाबा जाखानायमोन। दा डेभिड आरो बाथशेबा बिसोरो सानैबो हाबा जानाय नायनो मोजां मानसिमोन। बिसोरबो हाबा जाखानाय, नाथाय बिसोरो दिनै सैताननि माखासे मोदोमनि अबिलास माखासे सैताननि फाव फान्दायनायनि गेजेरजों मोदोमनि गासै लुबैनायफोरजों बिसोरो दिनै बेबायदि उरियाखौ ना जुजुआव थिनहरनानै बियो बाथशेबाखौ हाबा खालामनानै लादों। नै बेबायदिनो दिनै सैताना बेबायदि खामानि मावो। दा बेबायदिनो बिसोरो हाबा जाखानाय बिसोरो डेभिडआबो आरो बाथशेबा आरो उरियाखौ बेबायदिनो डेभिडआ हाबा खालामनानै लादों। बेबायदि दिनै जोंनि जिबनाव बिदि गाज्रि कल्पना खालामनानै गावनि हिन्जाव आरो हौवानि गेजेराव माखासे फारागथि ना माखासे बेबायदि बिच्छेद दिनै खालामो। दिनै बेबायदि जोङो नुदों जाहैबाय बाइबेलाव माखासे दैखान्थिफोर दं ना। अब्लाबो दिनै डेभिडआ गावनि जि भुल बेखौ दिनै इसोरनो खुद्रिनानै बियो निमाहा बिदों। खुद्रिनानै इसोरनाव बियो गावखौ गथायदों। फै जों दिनैहाय दिनै मोजां न'खर दिनै इसोरा जोङो इसोर गिग्रा न'खरफोरखौ दाखांजानो दिनै हास्थायो। दिनै बे डेभिडनि जिबनाव बेबायदि गासै जिउफ्रा दिनै बिसोरनाव थानायखाय बिसोरो बेबायदि हाबायाव गोग्लैनो गोनां जादों आरो बिसोर दिनै इसोरनिफ्राय बेबायदि बिसेद खालामजादों।
दा बिसोरो बेबायदि उनथाब जों बाइबेलाव उनथाब खालामनानै बे इसोरनाव बे गावखौ गथायनानै बे इसोरनाव थाफैयो जों नुनो मोनो। दा जोङो नुदों जाहैबाय जोङो मोदोमनि लुबैनायजों जोङो दैदेनजायोब्ला जों संसारनि गासै जोङो जोंनि जि लुबैनाय जोंनि जि मोदोमनि हास्थायनाय माखासे बेफोरजों जों दैदेनजायोब्ला जों रमिय 8:13 बुंदों बाहाय बेबायदि बुंदों जाहैबाय नोंसोरो मोदोमनि लुबैनायजों दैदेनजायोब्ला नोंसोर थैगोन नाथाय बेफोरखौ नागारनानै जिउजों नोंसोरो दैदेनजायोब्ला नोंसोरो गोथाङै थागोन होननाय बाथ्राखौ लिरनाय दं। जों फै दिनै जोंनि साननाय जोंनि गासै नोजोरफ्रा दिनै गाज्रि कल्पनाफोरजों बुंफबनानै जोङो दिनै सैताननि फानाव सैताननि जेयाव जों नांनानै दङब्ला बे इसोरा जोङो दिनै मोजां न'खरफोरखौ दाजानो जोङो हास्थायो। बेनिखायनो जोङो दिनै बे सैताननि जेंना जों गसंनांगोन अब्लासो सैताना जोंनिफ्राय खारलांगोन होननानै जाकब 4:7 जों सैताननि जेंनाखौ जों गसंनांगोन अब्लासो दिनै सैताना जोंनिफ्राय खारलांगोन। जों नुदों जोंनि गासै गथ' गथायफोरखौ ना जोङो जोंनि बिमा बिफाफ्रा दिनै माखासे जोंनि पेरेन्टफोर दङ जायफोर पेरेन्टफ्रा दिनै गथ' गथायफोरखौ जोङो दिनै केयार खालामनो रोङियाव ना जोंनि गथ' गथायफोरखौ जों अनो नाथाय जों जोथोन खालामनो रोङा जों नोजोर खालामनो रोङियाव बिसोरो बहा थांदों बहा मा जादों मा खालामदों जों दिनै बे केयार खालामनो रोङियाव जोंनि गथ'फ्रा सैताननि फानाव दिनै गोग्लैनो गोनां जादों ना सैताननि फानाव गोग्लैनो गोनां जोङो दैखान्थि हिसाबै जोङो नायब्ला नुनो मोनो फिनिहास आरो हफिनास बिसोरो दिनै बिनि बिफाया दौरिया ना एलि दौरिया दौरिमानि खामानि मावदों बियो हफिनास आरो फिनिहास बिनि फिसालाफ्रा दिनै दुष्ट हाबा मावनायनि थाखाय बिसोर थैनो गोनां जादोंमोन ना बियो एलिया दौरिया फिसाखौ अनसिनोमोन नाथाय बियो बिसिनि जि गाज्रि मावनायनि थाखाय बियो जेबो बुङैयाव बा फिसाफोरनि गासै गाज्रिखौ नुनानैबो बुङैयाव बे फिसाफ्रा दिनै गाज्रियाव थांनानै थैनो गोनां जादों ना गोबां दुष्ट खामानि बिसोरो दिनै फिनिहासमोनहा बेबायदि मावदों ना बिसोरो जुद्धआव थैनो गोनां जादों आरो लास्टआव दिनै बिफाया दिनै हाबा मावदोंमोनब्लाबो बिसोरो दिनै सियारनिफ्राय खुन्थेनानै थैनो गोनां जादों ना अनलायग्रा लोगोफोर जों दिनै जोंनि पेरेन्ट जि जोंनि बिमा बिफाफ्रा जोङो खेल खालामनांगोन जे जोङो नोजोर लाखिनांगोन जे जोंनि फिसाफ्रा बबे अबस्थाजों थांगासिनो दं बबे लामायाव जोङो आवगायलांगासिनो दं नैबेखौ जोङो नोजोर होनानै जोङो इसोरनि गिग्रा न'खर जों दाखाङोबा जोंनि फिसाफोरखौ लानानै जोङो बेबायदि इसोरनि बोसोनफोरखौ होनानै जोङो दाखांलांनो गोनां जादों अब्ला जोंनि न'खर संसारा दिनै बेबायदि इसोर गिग्रा न'खर जोङो जानो जोङो हागोन आरो जोङो अरायबो दिनै बे सैताननि जेंनाजों गसंलांनो जों हागोन। अनलायग्रा लोगोफोर दिनै सैतानाबो गोबां जोंनि सायाव दिनै खामानिखौ मावो आगुनिफ्रायनो दिनै सैताना जोंनि उन दिनै थांनानै बे खामानिखौ मावगासिनो दं आरो मोजां दिनै न'खरफोरखौ दिनै सिफायनो बायख' होनो थाखाय बे जेब्लायबो हास्थायो बेनिखायनो जोंखौ जेब्लायबो सांग्रां जानो थाखाय जोंनि बोसोना बुंदों फै जों अब्ला दिनै बे इसोरनि बोसोन बायदियै जोङो आवगायलांनि बेहाय बुंदों जाहैबाय 1 पिटरनि 2:17 बेबायदि बुंदों 1 पिटरनि 2:17 फरायनि नोंसोरो बयबो मान हो बिदा फंबायफोरखौ अन इसोरखौ गि राजानो मान हो नैबे बाथ्राखौ जोङो दिनै बयबो दिनै मान होलायनांगौ आरो बयबो बिदा फंबायखौ जों अनलायनांगौ आरो जों इसोरखौ गिनांगौ राजानोबो जों मान हो आरो जोङो हेब्रुनि 13:7 फरायनि बाहाय बेबायदि बुंदों नोंसोरनि इसोरनि बाथ्राखौ बुंलांनाय नोंसोरनि दैदेनगिरिफोरखौ
गोसोखांदो नोंसोरो बिसोरनि मावनाय ओंखारनायखौ गोसोखांदो आरो नायनानै बिसोरनि फोथायनाय बायदि खालामनायखौ जादो बे बाथ्राखौ बुंदों। जोङो बै दिनै जि इसोरनि बाथ्राफोरखौ जोङो दिनै खोनाबाय गोबां जोंनि पास्टरफोर रेभारेन्डफोर जोंनि प्रसारकफोर दिनै इसोरनि बाथ्राफोरखौ जोङो खिन्थागासिनो थायो दैनन्दिन जिबनाव जों जेब्लायबो मोनगासिनो थायो। बेफोरो बुंलांनायफोरखौ गोसोखांदो आरो बिसोरनि फोरोंनाय बायदि नोंसोर गोसोआव लानानै बिसोरनि बायदि खालायग्राफोर जादों। दा जों बेबायदि जों खालामनांगोन। जों दिनै फरायनो रोङैफ्रा दिनै गोसोआव लानांगोन, फरायनो गोरोंफ्रा दिनै बाइबेलखौ लानानै जोङो दिनै शास्त्रखौ नायनानै जोङो सोलोंनांगोन जोंनि जिउआव। अब्ला जोंनि न'खरफ्रा दिनै सैताना जोंनि सायाव दिनै गोबां दिनै बेबायदि सिलिंखार खालामनायाव दिनै लांबाय थायो। बेनिखायनो जोङो दिनै साबधान जानो गोनां आरो इसोरनि बोसोनखौ जि फोथायारिफ्रा जोंनि एभेन्जेलिस्टफोर जोंनि प्रसारिकफ्रा जोंनि पास्टरफ्रा जोंनि होलांबाय बेफोरखौ गोसोआव लानांगोन। फै अब्ला जोङो दिनै जोंनि गोसोफोरखौ इसोरनो जोङो जासिनि जोंनि बे गाज्रि जिउफोरखौ जोङो इसोरनो जों दिन्थिनि जाहाथे जों बे गाज्रि जिउ अहंखारि जि मानिनो हायै जिउ नैबेखौ जोङो इसोरनो जों खिन्थानानै जोङो होखारनि आरो मोदोमनि लुबैनाय गाज्रि आत्मा जाय गाज्रि आत्मानि गेजेरजों दिनै न'खरफ्रा सिलिंखार जालाङो, जाय गाज्रि आत्मानि गेजेरजों जोंनि गासै न'खराव गोरोबलायनाया दिनै थेर बेथेर जालाङो। बेनिखायनो बे गाज्रि जिउफोरखौ जोङो दिनै इसोरनो जों होनि जाहाथे जोंनि न'खरफ्रा गोजोन सान्थि इसोर गिग्रा न'खर, इसोर सिबिग्रा न'खर जाहाथे जायो। बेनि थाखाय जों बे इसोरनाव जों गथायनि जोंनि न'खरफोरखौ जाहाथे जोंनि गथ' गथायफोरखौ इसोरनि बोसोनजों जोङो दाफुंलांनो हायो। जोंनि न'खर परियालफोरखौ जोङो नंगौ इसोरनि सिबिग्रा न'खर जों खालामलांनो हायो। बेनि थाखाय जोंनि पेरेन्टफोर जोंनि न'खरगिरिफोरखौ जोङो दिनै आर्ट्सनि गेजेरजों जोंनि गथ'फोरखौ जों खांलांनो गोनांसै। मानोना बे गोब्राब मुगा जों दिनै रावखौबो दिनै जों बानजायनानै जों लाबोनो हाया, नाथाय गासिबनावबो दंखाजोबो इसोरनि रावा। नाथाय जों मानिनो हाया। मानो मानिनो हाया? नैबे मानियैयानो दिनैहाय जोंनि पाप ना। आदम हबायाबो दिनै इसोरा दाजा होनदों बेखौनो जा मानियाखै ना। नैबेनो भुल। जों दिनै मानिनो हाग्रा मानिजाथाव जों दिनै मानिनो हानायासो जों ख्रिस्ट'नि फिसाला फिसाजोफोर नांगौ। जों मानिनो हायाब्ला जोङो इसोरखौबो दिनै इसोरनि फिसा फिसौजो जों मारै बुजागोन ना। जों मानिनो हायाब्ला जोङो दिनै इसोरखौ सिबिनायनि जोंहा बेवहाय जेबो माबा थानाय नङा। जोंनि जे एसे गोबाव जों इसोरखौ सिबिबोनायनि जेबो मानि थानाय नङा। बेनिखायनो जों दिनै इसोरनि फिसाला फिसाजो जाबायब्ला जोङो दिनै जों मानिग्रा जानो आरो जों मानिनायजोंनो जोङो दिनैहाय इसोरनि बोर जों मोनगोन आरो इसोरनि फिसाला फिसाफोरखौ जों मख'जागोन। इसोरा जायफोरबो मानिसुला इसोरनि बोसोनाव थानानै बिनि इच्छा बायदि मावो बेखौ जेब्लायबो इसोरा आत्मिक बिसयाव संसारिक बिसयाव गासै बिसयाव बियो बोखांलांबाय थागोन आरो बे जेब्लायबो दिनै जोंखौहाय गावनि रायजोआव लांनो थाखाय गावनि गोथार जायगायाव गावनि जिबन पुस्तकाव बियो लिरनानै दोनो। अनलायग्रा फै जों अब्ला दिनै जोङो मानिग्रा फिसाला फिसाजोफोर जानि आरो जों गाहाम न'खर दैदेनग्राफोर न'खरगिरिफोर जों जानि। जोंनि फिसा फिसौफोरखौ जोङो मोजां दिनैहाय आत्मिक बिसयै जोङो दैदेननो थाखाय इसोरा जों गियान होयो। बेनि थाखाय जों बिसेस जों आर'जजों जों थाङो। आं दिनै गुसुङै जि फेमिलि जि न'खरनि थाखाय आङो दिनै बुंबाय। माखासे बाथ्राफ्रा थालांबाय आङो बेख्या खालामनायाव गुवारै बेख्या खालामनो हायाखिसै। दा इसोरा जि फंसे दिनै बुंबाय बेयाव इसोरा बोर होथों।